खाइफाइजा बेलाय कि दुख बिन मोननाय फैजा ताव बो तिप्रा मथा थंमानि तिनि BJP नि सिनि मोदी नि नाहार मंगो ते अम्पी नगर कन्स्टिट्युएन्सी गो बरक तिनि खातंग खाजा खलाइगै BJP रो कफ्लाय खाइने निबागै तिनि तिप्रा मथा याकारै तिनि बररो जयन खाइफैखानि याक्तै बनि बागै बनो आं खाबाय खबाय लामसगो ते जत पाल के याफा खर बैसों बनो लामसग लाइनाय आं ताव बरक न फ्लैग याफारि राय दा अमर मालिक न पुइला आं ताव हानि याफार फिनाय सिनि चंद्र जमतियानो ते बरक ना उत्तरा रगुय बरक जों लानसगो भारत माता की जय भारत माता की जय फाइदि जों बरकनि खुफिनि किसा खनानै तांगै बरकनि BJP ओ जयन खलाइखा जोंनो किसा बरक फाइदि जाता बेलायखि हामबाय दैलो नायि तंनाय नगु तंनाय जत मा फाता खुबु खरने खाइसिंगो हामबाय मारगु जों तिनि BJP ओ जयन खाइमेनि खाइसि पहिलाव जों IPF दियो दंमोन थांनाय 2 तारिख जुलाइ गो आगरतला राजभवन जों अमरपुरनि खौ आं सासेयानो जों 18 जना आं सह 18 जना जों आरो जयन खालामनाय आंनि नेतृत्वनि किन्तु आरो थोंजों कोनो रेसपन्स करे आरो कोनो नियम नीति करे श्रृंखला करे मोनबाङै जों जयन खाइमेनि मात्र जों आसावि तंखा जों आरो कोनो सामु खाइलिया ग्रेटा टिप्रालेन डिमान्ड तंफानो आरनिओ जों ग्रेटा टिप्रालेन डिमान्ड आदै खाइमेना अम हाई सिचुएशन जों नुगया मोनबाङै जों आसावि तंखा ओंखे तिनि जरा जों नायनायमानि बरक कोनो रेसपन्स रमानि करे मोनबाङै जों जाति दफा हाजावि तंफानो तिनि सार्भाइवल नां हफानो जों आ जागाव जों लामा नौलिया मोनबाङै जों ताबक फाइथा तिनि पीके मैडम नि नेतृत्वनि जों प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नि नेतृत्व जों जतनो सबका साथ सबका विकास सबका प्रयास अमन विश्वास खालायैनो जों दिनै BJP ओ जयन खाइनो बाध्य भारत माता की जय भारत माता की जय।